Bisulal mece. Musari no. Musari mo. Musari ka. Mece jabai. Tangin ojung dai zodong jong Odalguri जिल्लानि सिङाव थानाय जों मासबाद बियाबनि जानानै फैदों दा बे बिथांनि न'आव जों दिनै सफैबाय दा जों फैनायनि जिथुनिखि जा गुबै जाहोनानो जाबाय जों फैबाय थानाय जिथुनिखि रंजालि बैसागुनि हानजा जानानै जों बेयाव माबानो फैदों बैसागु जानो फैदों दा बे हिसाबै जों दिनै बिथांनि न'खराव फैनानै जों जोबोद गोजोननाय मोनबाय जों प्राय 1.5 घन्टा 2 घन्टासो जों बिथांनि न'आव जों सावरायबाय जिथुनिखि जोंनि बर'फोरनि जे थासारिफोरनि सायाव जों सावरायबाय बाथौ धोरोमनि जिथुनिखि जों गोथौ बाथ्राखौ बिथांनिफ्राय जों गुलि गुलि जों बिथांखौ जों सुंबाय दा सुंनायनि उनाव दिनै बिथांमोननि न'खराव फैनानै जों दिनै जेरैबायदि जों गासैबो जोंनि जिथुनिखि जा फैग्राफोर जों जोबोद गोजोनबाय आरो बिथांनिफ्राय जों माने गोबां माने बे ओनसोलनि जिथुनिखि जौगाथायनि बाथ्राखौ जों गोबां मिथिबाय आरो लोगोसे बिथांमोननि जिथु परियालफोरा गोबां बिथांमोना जोंखौ हेफाजाब खालामबाय दा दिनै जों बिथां जिथुनिखि जोंनि गेजेराव जिथुनिखि जों उदालगुरि माजबादनिफ्राय फैनानै जों जेसेबांखिनि बिथांनि जिथु अननायखौ मोननायाव जों दिनै जोबोद गोजोननानै बिथांनो जोङो जोंनि जिथु बैसागु जानो फैनाय बे हानजानिफ्राय जोङो माजबाद आनसलिक खेराइ करसिं क्लासनिफ्राय जिथुनिखि जा माखासे दैदेनगिरिफोरा बिथांमोनाबो जोंबो बाहागो लादों बाहागो लाफैदों दा जों बेखौनो दा जों माजबाद बिया बाथौ गौथुमनि जानानै जों फैदों दा फैनानै बिथांमोननि जिथुनिखि जा बाथौ सिबिनाय जोंनि माखासे बाथौ सिबिनाय बिनि गेजेराव जोङो सुनानै नायदों जों सुंनाय फिनाय गोबां जादों नाथाय बिनि गेजेराव जों बारा फारागखौ जों मोननो थाङाखै खारन बिथांमोना जाबाय गुबुन हादोराव थानाय हिसाबै एसेब्लाबो गोबां समनि जोंनि जारिमिनारि माखासे बाथ्राफोर दङ दा बेफोरखौ जों रुजुना नायोब्ला जोंनि गेजेराव बारा गोजान फाराग गैया मात्र एसेल' खायलें खुइलें जानानै दङ बेखौ जोङो फेंनानै सानसे समाव जों हयथ' आसामनि बर'फोर आरो लोगोसे नेपालाव थानाय बर'फोर जोङो गासै बिथिङाव जों माने आसारखान्थिनि बेलायाव जों माने खौसे जानो हागोन बेखौ जोङो आसा फारिदों दा बेखायनो जोङो दिनै बेयाव बाहागो लाफैनायनिफ्राय जों अन्तत बेयाव सप्तासेनि जों बारा थागोन सप्तासेनि जों बेयाव बारा थागोन दा बिथांमोननि गेजेराव बाथौ धोरोमनि बागै माबा मोनसे मिथिनो लुबैनाय दङब्ला जों बेखौ माने बेयाव जों मिथिहोनाय जों सोंनाय फिननाय जों लालायबाय थागोन जों बे साननैसो बेनो थागोन आरो लोगोसे मोसानाय फोरोंनाय हिसाबै जों बाहागो लाफैदों दा बेखायनो बिसु मुसाहारि एबा आथिखालाव बिथाङा मेसे बिथांखौ बे न'खरनि जिथुनाखि बिगोमा हिसाबै दिनै बिथाङा ओनसोलनिबो सासे दैदेनगिरि बिथाङा ओनसोल जिथुनाखि बे ओनसोलाव जिथुनाखि जा बर'फोरा बाथौआरिफोरा गासै 100 प्राय 30 न'खरनि खाथियाव दङ बे न'खरनि गेजेराव बिथाङानो सासे दैदेनगिरि मा बिबान दंमोन बिथाङा गामबुराबो दङ माखालबो दङ माखाल माने बे ओनसोलनि सासे माने दैदेनगिरि आरो मोनसे माबा दंमोन ना रजानि मतलब ओरैबायदि दा रजा होननाय बुस्थुआ जेरैबायदि जोंनि दौरिखौ बिथांमोना बुंदों बे ओनसोलाव हाबा जायोब्ला माबा मोनसे जुदि बादखान्थियाव गोलैयोब्ला माबा मोनसे सोरनिबा न'खराव दुखु दाहा जायोब्ला बा सोरनिबा न'खराव लोमजासाजा जायोब्ला बिथाङा मा हर मा सान मा जानाय मा लोंनाय गासै बिथाङा माने ज्राब जुर गारनानै बिथाङा माने थांनानै माने इसोरनि खाथियाव माने आर'ज गाबनानै हयथ' माबा मोनसे बिथांमोना बिथाङा खालामो दा गतिके बेबायदि मोनसे बिबानाव थानाय मानसिनि न'खराव जों दिनै सफैनो हादों बिथाङा जिखिनि बाथ्रा जों फोरमायदों नंगौ बिथाङा दिनै खोब माने हारसिंब्लाबो गावनि जिथुनाखि जा जिउ खांनाय बेलायाव जेरैबायदि माने समाजनि थाखाय बिबान लानानै दङ जों थारैनो नंगौ जों बेसेबांखिनि जों बिबानखौ लानो हायोब्ला जोंबो साफा बिथांमोनजों जों मानसि जानो हागौमोन दा गतिके जों दुखु नांदों दिनै बिथांनि माखासे अबस्थाखौ नुनानै बिथाङा हारसिंब्लाबो दिनै जेरैबायदि माने बे ओनसोलनि मोजांखौ जेरैबायदि हास्थायनानै बिथाङा जेरैबायदि माने खामानिखौ मावगासिनो दङ बिनि थाखाय जोङो माजबाद बियाब दुलाराय बाथौ गौथुम आरो लोगोसे माजबाद बियाब खेराइ करसिं क्लास जिथुनाखि जोंनि लाइमोन आफादनिफ्राय जिखिनि दैदेनगासिनो दङ 6 बोसोर दैदेनगासिनो दङ बिनि गासै दैदेनगिरि बेयाव ज' जानानै जोङो बिथांमोननि न'खराव बाहागो लाफैदों आरो लोगोसे गिबियावनो माजबाद आनसलिक आरो लोगोसे माजबाद आनसलिक जिथुनाखि खेराइ करसिं क्लासनिफ्राय दिनै बिथां बिसु मुसाहारि मेसे बिथांनो जोंनि माजबाद बियाबनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांखौ माने बरायनो थाखाय खावलायनाय जाबाय आसा फारिदों बे जिथुनाखि जों सप्तासे बेयाव थागोन बिथांनिफ्राय जों गासैबो मददखौ जों मोनगोन बे ओनसोलाव जों थानाय जानाय आरो लोगोसे जोङो माने मा होनो मोसानाय मुसुरनाय बे गोलैसोना थांनाय बे
आयनाबारि गामिनि जा गोलैसोना थानाय लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो लोगोसे गासैबो जिथुनाखि बोराय बेन्थुखौ लाफानानै जों फैनाय जिथुनाखि बैसागुखौ जों ग्रोम ग्रोमैनो बे जायगायैनो जोङो रंजागोन मोसागोन बयबो जों रंजागोन होननानै जों दङ दायो बर्थमान दै खुलुमबाय 야구 벌어놨어? 막 있나 봐 이제. 야 그렇지 오늘 하나 둘 셋. 네. 근데 아프이다 말 아프이다.